खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आगरायाव जुलिनि फोरबोआव रसगुल्लानि आंखालखौ लानानै बुलायनायाव साद' जोखोम। उत्तर प्रदेशआव रसगुल्लाफोरनि आंखालखौ लानानै मोनसे जुलिनि हाबाफारियाव नांलायनायाव साद' सुबुंफोरा जोखोम जानायनि उनाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। उत्तर प्रदेशआव रसगुल्लानि आंखालखौ लानानै मोनसे जुलिनि हाबाफारियाव जानाय बुलायनायाव साद' सुबुंफोरा जोखोम जायो होनना पुलिसआ समबाराव फोरमायदों। थांनाय अक्ट'बराव एडमानपुरनि मोनसे हाबायाव मिथाइनि आंखालखौ लानानै नांज्लायनायाव सासे सुबुङा बुथारजादोंमोन। बे जाथाया रबिबार हर गेजेराव शमशाबाद ओनसोलनिफ्राय जादोंमोन। जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन आरो बिसोरनि अबस्थाया दिदोम दं होनना बिथांमोनहा बुंदोंमोन। नैथि रादाबाव दं इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गिदिर खहा। मैया चिरां जिल्लानि साम्पाबथि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव बिपिएफनि गिदिर जयनिं हाबाफारि लानाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार जिल्लानि 900निबो बांसिन गुबुन गुबुन आफाद गौथुमनि सोद्रोमाफोरा बिपिएफ राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेसनि गुबुन गुबुन मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जायो। थामथि रादाबाव दं 9 बोसोरनि सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै खाजाबाय। बे जाथाया जादों आसामनि काछार जिल्लायाव। मिथिनो मोननाय जादोंदि सासे 47 बोसोरनि सुबुङा गावनि नसुंसेनि सासे 9 बोसोरनि फिसाजोखौ 1 सप्तानि गेजेराव खेबथाम जिनाहारि खालामदोंमोन। नखरनि मानसिनो खिन्थायोब्ला नखरैनो फोजोबगोन होनना सिगिनानै बे हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन। हिनजावसायाबो गिनानै खिन्थायाखैमोन। नाथाय गोब्राब उदै सानायजों लोमजानाय समाव जेब्ला बे हिनजावसानि बिमा बिफाया देहा फाहामसालियाव लाङो अब्लासो गासिबो खिथाखौ खिन्थादोंमोन। जाथायखौ मिथिनानै गामिनि मानसिफ्रा रागा जोंखांदोंमोन आरो थाबैनो दायनिगिरिखौ हमनानै फासि होनांगौ होनना सोमावसारदोंमोन आरो पुलिसनियाव एफआइआर होनाय जादोंमोन। बे दायनिगिरिखौ मैया समबारखालि पुलिसआ हमबाय आरो दिनै कर्टआव गथायगोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं 55था मोसौ खर' हमनो मोन्दों। खौरां मोन्दों दि मैया गुवाहाटीनि जराबादआव बे मोसौ खर'फोरखौ हमनो मोन्दों। सानजा गुवाहाटी पुलिस बिफाना फोरमायनाय बादिब्ला बे मोसौ खर'फोरखौ गंनै ट्राकआव बजाय होनानै मेघालय हादरसासिम लांबाय थानाय समावनो जराबादनि लामायाव हमनो मोन्दों होनना फोरमायदों। बे आयेन बेरेखा फालांगिजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ पुलिसआ खानो हाबाय। बे 3 सुबुंफोरनि मुंफोरा फारियै हारमेन लिंड, किनी डकार आरो सनिकि थारियां। 5थि रादाबाव दं मणिपुराव हिंसाजों गोहोम खोख्लैनाय सासे आइआरबि जवानजों लोगोसे 2 सुबुंनि जिउ खहा। मणिपुरनि कांपकली जिल्लायाव सन्देह गोनां उरखारिफोरजों हरखाब गाग्लोबनायाव सासे इन्डिया रिजार्भ बेटेलियननि एबा आइआरबि जवान आरो सासे ड्राइभारनि जिउ खहा जायो। बे बाथ्राखौ मिथिनाय सासे मावख'गिरिया बुंदोंमोन दि मणिपुरनि कांपकली जिल्लायाव सन्देह गोनां उरखारिफोरजों गाग्लोबजानायनि उनाव समबारखालि इन्डिया रिजार्भ बेटेलियननि सासे जवानजों लोगोसे 2 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन, जेराव 3 मेनिफ्राय हारियारि दाङाबाजिया खमैबो 181 सुबुंफोरनि जिउ लादोंमोन। थैनायफोरनि गेजेराव सासेया मणिपुरनि मिशन वेंगआव 6 आइआरबिजों नांजाबनाय इन्डिया रिजार्भ बेटेलियननि सासे मावख'आरि हेलमेटलेन वाइफे 30 बोसोरनिमोन। गुबुन सुबुङा सासे सालायग्रा तामिललुन हांसिं 22 बोसोर बैसोनिमोन। बिसोरो गंसे गारियाव दावबायगासिनो दंमोन जेब्ला गाग्लोबग्राफोरा बिसोरखौ गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव बिसोर जायगायावनो जिउ गोमायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।